Hai लोगोफोर, गुड मर्निं। आं दायो माबा थांहांदों बिजनियाव। बिजनि ना चिरांमोनलै? चिरां। जोंना बेयाव स्ट्रिट प्ले जागोन, बेनि थाखाय जों थांनानै बेजों दङ प्रदीप खाम दामो बिथाङाबो प्रदीप सार। बेनिफ्राय बिथाङा फिल्माव बहुद फिल्मावनो दङ। बिर फिल्माव बिफानि एक्टर जादोंमोन, ओमफ्राय गान्जा फाग्लायावबो हेलेनानि बिफा जादों। ओमफ्राय ओरै दङ मा होनोमोनलै नोंखौ? साहेब बसुमतारी। बिथाङा गोबां पुराना आर्टिस्ट थिएटार जगतनि। ओमफ्राय नैबेयाव स्ट्रिट प्ले खालामफैदों। 8 सायाव जागोन जोंना। ओमफ्राय नै बियो नीलेश्वर, बिथाङा डान्स बायदिसिना भकेल बिदि फोरोङो। ओमफ्राय राजिब बर', बिथाङा सिफुं सेरजा खाम दामो। गासिबो उन्दुलांजोबदों, आंल' हारसिं दङ। माने बे जों सानैजों एसे 4 मिनिट दङ। ओमफ्राय जोंना ओरै जागोन आसाम एइड्स कन्ट्रल ससाइटिनिफ्राय एइड्स बेरामनि सायाव माने एइड्स बेरामा माबायदि जायो, मानसिनियाव सासेनिफ्राय गुबुन सासेनिसिम माबोरै सन्देरनो हायो, ओमफ्राय एइड्सखौ माबोरै कन्ट्रल खालामना लाखिनांगौ, एइड्सनिफ्राय माबोरै बारग'नो हायो, माने जों बेफोरनि सायाव देखायगोन। ओमफ्राय नै बिथिङाबो दङ ड्राइभार, ओमफ्राय 2 मोसाग्रा दङ नाथसोनि। फुल मेकआपआव फैदों नामाथाय बिसोरो, बिबार खालायना फैदों माथो।